बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आरो आंनि बराय बिबुंथिखौ जागायनायनि आगोलावनो गासै मुंख्लंफोरखौ मान होनानै गोसोखांनानै जोङो दान्दिसे सम नुवाथारिनि सेराव आरज गाबगोन। दा बेनिखायनो जौसाङाव जिरायनाय गासै आलासि आरो गासै बे हाबाफारियाव बाहागो लानाय नोंथांमोनखौ दान्दिसे सम गसंनानै नुवाथारिनि सेराव बिथांमोननि जिउमानि थाखाय गोजोन जिउमानि थाखाय आरज गाबनो आं गुरै खावलायबाय। हाबाफारिया जागायबाय। ओम शांति शांति शांति। गासैखौबो जिरायनो खावलायबाय। साबायखर थाबाय। दिनै जों गासैबो मोनथिगो 12 जुन 38थि बड'लेण्ड मुंख्लं सान। बे 38थि बड'लेण्ड मुंख्लं सानखौ बिटिसि सरकारा फालिनायजों लोगोसे दिनै बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंख्लं, बारग' बिएलटिनि मुंख्लं आरो बारग' बिएलटिफोरनो माखासे थांनाय समाव रां अनसुंथाइ मोनै बिथांमोननि मावथि, बिथांमोननो जि रां अनसुंथाइ होनाय दिनैनि जि हाबाफारि, बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानाय जों बयजोंबो सिनायजाखानाय मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, बारग' रायजो सभानि एमपि, आथिखालाव साफागुरि समस्तिनि एमएलए आरो आसाम सरकारनि मन्त्रि बिथां इउजि ब्रह्म। बे हाबाफारियावनो बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि, आथिखालाव रायजो सभानि एमपि बिथां रोनगोरा नार्जारी। हाबाफारियाव बाहागो लानो हाबावदों 2020 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिएफबि, आसाम सरकार बेजों जि सुक्ति जानाय, बे सुक्तियाव सागान होगिरि आथिखालाव क'क्राझार बियाबनि एमएलए बिथां लरेन्स इस्लारि आरो बे सुक्तियावनो आरोबाव सागान होनाय बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि, आथिखालाव बिटिआर सरकारनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि दाखालिसो बोसोनगिरि बिबाननिफ्राय बारग'नाय खुंख्रा स्वर्गियारि, थामहिनबा कुसुम स्वर्गियारि बिथां। बेवहाय बाहागो लादों एमएलए बिथांमोन फारियै बरमा समस्तिनि एमएलए बिथां भुपेन बर', बेवहाय सिडलिनि एमएलए निर्मल कुमार ब्रह्म, आरोबाव बारग' एमएलए मोनसे समाव बिएलटिनि सासे बिबानगिरि बिथां हितेश बसुमतारी, आरोबाव जौसाङाव जिरायनाय बिटिआर सरकारनि मावफुं सोद्रोमा फारि उकिल मुसाहारि, धर्मनारायण दास,
दावबायसा बर' धनन्जय बसुमतारी आरोबाव बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय एक्स BLT वेलफेयार ससाइटिनि मासिगिरि मनज जायखौ जों मन कुमार जायला होननानै बुङो बिथां मनज कुमार ब्रह्म कबिन ब्रह्म बिथां कबिरन्जन ब्रह्म बिथां आरो जौसाङाव जिरायनाय गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोन आरो जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनि गेजेराव सफैबाय आं बिथांखौबो हामबाय होनदों आरो दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंख्लं नखरनि बारग' BLTनि नखरनि आरो लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय बाहागो लाफैनाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि नोंथांमोन आरोबाव बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय जाय बिथांमोना नांथाबनानै थानाय जोंनि बिटिआरनि जि BTC सरकार बे BTC सरकारनि मावख'गिरि बिथांमोन जोङो मोनथियो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो बिथांनि दैदेननायाव थोंजोङै जि सोमावसारनाय बर'खौ मोनसे गेरेमसा माहारि दानो थाखाय बर'नि माखासे जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय जि थांखि आरो नोजोरखौ लानानै बिथांनि दैदेननायाव जि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी आरो बे सुजित नार्जारीनि जि मुंख्लं सान बे मुंख्लं सानखौनो बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रामबो मुंख्लं सान होननानै बेखौ फालिबोबाय थादों आरो बेनि जि मोनसे जायखौ जोङो रिलेभेन्सि बेनि गासै बेनि जिखिनि प्रासंगिक गासै बाथ्राफोरखौ जोङो सावरायनो आरो बेनि जारिमिनखौ सावरायनो जुदि जोङो थाङोब्ला गोबांथार सम नांगोन सम लायो आरो गोबांथार बाथ्राफोरखौ जोङो मिथिनांगौबो थायो नाथाय मानगोनां मुंख्लं नखरनि सिबिजाथाव नोंथांमोन बे हाबाफारियाव बाहागो लानाय रायजो राजा नोंथांमोन जौसाङाव आलासि महरै बाहागो लाफैनो हानाय मानगोनां आलासि नोंथांमोन दे दिनैनि समाव जि बड'फाया जिखिनि थांखि आरो नोजोरखौ लानानै खामानिखौ मावदोंमोन बे खामानि मावनायनि जिखिनि आथिखालनि जि मोनसे थासारि बे थासारियाव जोङो मोनफैनो हादों आरो बेखौनो जोङो खामानि मावनांगौ जायोब्ला जोंनो गमामायैनो खौसेथिनि गोनांथि जायो आरो खौसेथिखौ लानानैनो जोङो आवगायलांनांगोन 2008 मायथाइनिफ्राय बेवहाय माखासे मानि मोनसे नङा मोननै नङा मोनथाम जि सुक्ति बे सुक्तिखौ जोङो मोनदों बे सुक्तिनि जिखिनि मावफुंजानाय आरो मावफुंजायै बेफोरखौ जोङो नुबाय थादों आरो बेफोरखौ जों मोनबाय थादों 2020 मायथाइनि जि बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तिनि माखासे मानि दफाफोरखौ बा माखासे मानि दफाफोर बेखौ जोङो मोनथियो आरो बे दफाफोरखौनो आथिखालाव BTC सरकार आरो 2020 मायथाइनि जि बिटिआर सुक्तियाव सागान होनाय सागानगिरि आफादफोर गासैबो लोगो नांनानै बेनि जिखिनि मावफुंनो गोनां क्लजफोर मावफुंनो गोनां हाबाफारिफोर बे मावफुंनो गोनां हाबाफारिफोरखौ मावफुंगासिनो दोङो जोंहा बिटिआर सुक्ति मते BTA-D एकर्डनि जि सिमा बे सिमाखौ बारायनो गोनां जोंहा माने मा दङमोन दे थांखि दङमोन आरो बै हिसाबैनो बिटिआर सुक्तिनि जि दफा बे दफाखौनो जि सिमा बारायनाय बे सिमा बारायनाय हाबाफारिया इतिमध्य बियो जादों
जानांगौ दंबावो नाथाय माखासे बियो मा जाफुंबाय दा बेनिखायनो दिनैनि जि मोनसे बै समनि गावखौनो जिउ बाउसोमनाय बै समाव गावखौनो गावनि जिउखौ दान होनाय माखासे जोंनि मुंख्लंफोरनि बेवहाय XBLTनि मुंख्लंआनो होन बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंख्लंआनो होन बे मुंख्लंफोरनि जिखिनि गावनि बेसेन गोसा जिउखौ अबथिरायै दान होदोंमोन बे दान होनायनि जि मोनसे बेनि जि मोनसे फिथाइ बे फिथाइखौ जोङो मोननो थांगासिनो दोङो जोङो नुनो मोनदों दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि BTC सरकारनि जिखिनि सुंथानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बे अर्गेनाइजनि गेजेरजों दाखालि बावैहै दिल्लीयाव बड'फानि मुसुखा गायसननायजों लोगोसे दिल्लीयाव बड'फानि मुङाव जि मोनसे लामा बे लामाखौ बड'फानि मुङाव दोननो हानाय बेबो मोनसे गेदेरथार बर' हारिनि थाखाय बेयो मोनसे गेदेरथार एचिभमेन्ट बेयो गेदेरथार मोनसे मोननाय दा बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि नाजानाय आरो BTC सरकारनि जिखिनि सुंथानाय बे सुंथानायनि गेजेरजों जिखिनि आद्रा थानाय खामानिफोर बे आद्रा थानाय खामानिफोरखौ आथिखालाव मावगासिनो दोङो आरो बेखौ मावफुंजोबनो थाखाय बा मावफुंलांनो थाखाय जिखिनि थांखि आरो नोजोर बे थांखि आरो नोजोरजों बेयो आवगायलांबाय थादों जौसाङाव जिरायनाय मानगोनां आलासि नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोन आं जोबोद गोलाव बुंनो नागिराखै दिनै 12 जुन फैनाय लोगो लोगो जोङो जोंनि माखासे बर' रायजो राजानि गोसोआव बियो गोग्लैयो आरो 12 जुननि जिखिनि थासारि बे थासारिया जोंनि गोसोआव जाखांफैयो दा बेखौनो मान होनानै जे 12 जुन मुंख्लं सान बेखौ बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों आरो बे फालिनायनि गेजेरजों जों जोंनि गेजेराव फैबाय थानाय जि इयुन जोलै बे इयुन जोलैखौ बड'फानि जि फिल'सफि बड'फानि जि सान्थौ बड'फानि जि थांखि आरो नोजोर बे थांखि आरो नोजोरखौ जोङो गमामायैनो जोङो आवगायलांनो हागोन बा जाफुंसार होनो हागोन आंहा मोनसे फोथायनाय दं दा दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव नोंथांमोना फैनानै जि दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आं गासै मुंख्लं नखरनि आरोबाव गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय बाहागो लाफैनाय गासै नोंथांमोननिसिम आरो जौसाङाव जिरायनाय गासै आलासि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ जासिहरनानै दिनैनि जि मेल बे मेलनि जि बराय बिबुंथि बे बराय बिबुंथिखौ आं बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय रोजा रोजा साबायखर सारनिसिम दानिया जोङो आलासि बरायनायनि हाबाफारिखौ आखायाव लाफिननो नागिरदों जोंनि गेजेराव सफैनानै दङ मानगोनां बिटिआरनि गाहाय श्री प्रमद बर' सारखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायग्रोनानै लानो नागिरदों बयबो खेबसे जोङो आखाइ खबनानै होगोन सारनिसिम जोंनि गेजेराव सफैनानै दं मानगोनां बिटिआरनि EM श्री धनन्जय बसुमतारी सारखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायग्रोनानै लानो नागिरदों दानिया आङो डक्टर गोमोथाव बिथांखौ खावलायनो नागिरदों सेरजा दामनानै खोनासंहोनो नागिरदों बिथाङा गुबुन गुबुन रायजो गुबुन गुबुन हादोराव थांनानै जोंखौ जोंनि हारिमुखौ आवगायहोबाय जोंनि सिनायथिखौ दिनैसिम लाखिनानै दोनबाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो डक्टर गोमोथावखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायग्रोनानै लानो नागिरदों गावनि बेसेन गोसा समखौ जोंनो होनायनि थाखाय
गोजोन्थों डक्टर गोमोथाव बसुमतारी आङो बिथांखौ गुरैयै खावलायबाय गोजोन्थों बे समाव बिथां डक्टर गोमोथाव बसुमतारीनिसिम गोजोननाय जासिबाय दिनैनि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै जोंनि गेजेराव मिलौदो देंखोनि बानाजों बयनिबो गोसोखौ गोजोन होनायनि थाखाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे समाव जोंनि गेजेराव स्पेशियेल गेस्ट थामहिनबा जर'खा आलासि महरै बाहागो लाफैनो हानाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथांखौ आङो गावनि बिबुंथि लाखिफैनो थाखाय बिथांखौ खावलायबाय दिनैनि 12 जुन एबा बड'लेण्ड मुंख्लं सान गिबि मुंख्लं सुजित नार्जारीनिफ्राय जागायनानै 1987 मायथाइनिफ्राय दिनैनि बे सानखौ बिटिआर गभर्नमेन्टजों खुंफुंजानाय बे बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनायाव बे मेलाव बाहागो लानाय मानगोनां बिटिआरनि चिफ एबसुनि बारग' आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथां आरो बेवहायनो बाहागो लानाय गाहाय आलासि महरै एबसुनि बारग' आफादगिरि आथिखाल आसामनि मन्त्रि सारिउजि ब्रह्म आरो बेयावनो बाहागो लानाय आथिखाल रायजो सभानि एमपि एबसुनि बारग' आफादगिरि आदा रोंगोरा नार्जारी आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय बराय बिबुंथि लाखिलांनाय आथिखाल बिटिसि एलए एसेम्ब्लिनि मानगोनां बुंथिगिरि मानगोनां खाथिराम बर' बिथां आरो बेवहायनो बाहागो लानाय एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटिनि मानगोनां आफादगिरि मनज कुमार ब्रह्म बिथां आरो बे हाबाफारियाव बाहागो लानाय बिटिआर रेकर्डआव सागानगिरि एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि आथिखाल क'क्राझार इस्टनि एमएलए मानगोनां लरेन्स इस्लारि आरो बावहायनो बाहागो लानाय सिडलीनि एमएलए निर्मल ब्रह्म आरो लोगोसे बिटिआर हालामनि इएम बारग' एनडिएफबिनि गाहाय नेहाथारि रनजित बसुमतारी मानगोनां बिथां आरो बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि आथिखाल एमएलए बरमानि मानगोनां बिथां भुपेन बर' आरो लोगोसे बेवहायनो बाहागो लानाय
मानगोनां बारग' बिएलटि नि दैदेनगिरि लोगोसे मानगोनां बिटिसिनि आरोबाव इएम धनन्जय बिथां आरो धर्मनारायण दास बिथां आरो लोगोसे बाहागो लानाय गभर्नमेन्टनि बयबो सोमोन्दोआव थानाय मानगोनां नोंथांमोन आरो दिनै गुबैयै जाय बिथांमोनखौ बड'लेण्ड गभर्नमेन्टआ दिनैनि दिनाव एबसुनि मुंख्लं आरो बिएलटिनि मुंख्लं आरो बेबायदिनो गासै मुंख्लंफोरखौ बेयाव लानानै जि बिथांमोना अनसुंथाइ बिलाइनांगौनि थाखाय दिनैनि बे गोथार दिनखौ बिथांमोना मुंख्लंनि मुङै दिनै बाहाय मान बावनायनि मोनसे रांनि अनसुंथाइ होनायनि मोनसे हाबाफारि लादों आरो बिनि थाखाय आं गिबियावनो मा होनो बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आरो लोगोसेयै जोंनि बेसेबां मुंख्लं एबसुनि बिएलटिनि आरो गासै मुंख्लंखौ दिनै जोङो गोसोखांनानै बे सानाव जोङो जाय बिथांमोना दिनैनि दिनाव अनसुंथाइ बिलाइनांगौनि थाखाय बिथांमोनखौ बावहाय माखासेखौ जोङो हांख्राय हरनानै बावहाय मोननो हादों आरो बेबायदिनो दिनै एक्स बिएलटिनि मेम्बार्स बिथांमोननोबो माखासे मेम्बार्सफोरनो बावहाय अनसुंथाइ होनाय जागोन दा बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आरो बे गोबाव समैब्लाबो गोबां जोंनि मुंख्लं नखरा बे अनसुंथाइनि मानखौ मोनाखैमोन दा दिनै बिथांमोननो बे बिलाइनाय हाबाफारियाव बड'लेण्ड गभर्नमेन्टआ बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आरो बिलाइनायनि राहा खालामनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो बड'लेण्ड गभर्नमेन्ट मानगोनां सिफजों लोगोसे बिथांमोननि गभर्नमेन्टखौ जोबोरैनो हामबाय होदों जाहाथे जोंनि दिनैनि जे माहारिनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनाया 1987 मायथाइनिफ्राय जोंनि बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जि मोनसे मैखोम सोमावसारनायमोन आरो बिनिखायनो दिनै बे समनिफ्राय बा सुजित नार्जारिनिफ्राय जागायनानै दिनै गासै मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जोङो बे हाबाफारियाव दिनै बे बड'लेण्ड गभर्नमेन्टनि जि राहा खालामनाय बेखौ जोङो अरायसम बिथांमोननि सायाव जों गोजोननाय लासिबाय लोगोसेयै जोङो दिनैनि दिनाव बयबो जोङो मिथिगौ नाथाय गोदान जोलैखौ जोङो गोदान जेनेरेसनखौ गोदान लाइमोनफोरखौ जोङो दिनैनि बे दिननिफ्राय जोङो बिथांमोनखौबो मिथिहोलांनांगोन जोंनि गथ' गथाय फिसा फिसौ बिथांमोननिसिम मोनसे खौरां गालांनांगोन जे बर' माहारिया गावनि खुंथायनि गोहोखौ गायसनदोंब्ला बियो बे मोनथाम खोलोबनि सोमावसारनायनि मोनसे फिथाइ आरो बे सोमावसारनाया दिनै बर'फोरनि गेजेराव गणतान्त्रिक आन्दलनजों लोगोसे सिलायनि आन्दलनबो जालांबाय आरो बिनिखायनो दिनै जोंनि सोमावसारनायनि जारिमिनाव सिलायनि सोमावसारनायाबो दिनै जोंनि गेजेराव जोंहा एनडिएफबिनि सिलायनि सोमावसारनाय सिलाय लानानै दावहा नांनाय लोगोसेयै जोंनि गेजेराव बिएलटि आरो भलन्टियार फर्स आरो बेबायदिनो बे मोनथाम खोलोबनि सोमावसारनायाव जों बेफोर थासारिखौ नुबोबाय आरो बेजों लोगोसे बे गणतान्त्रिक सोमावसारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बाहागोजों जोङो बे मोनसे गनायथि आरो सिनायथिखौ दिनै भारतनि सिङाव आसामनि सिङाव जोङो बे आलादा रायजो बड'लेण्डखौ जों मोनथ'वाखैब्लाबो जोंनि बे जे हास्थायनाय जोंनि जे माहारियारिबादनि जुजिनाय आरो बे माहारियारिबादनि दिथाखौ गायसनलांबाय आरो बे माहारियारिबादनि दिथानि सिनायथिजोंनो दिनै बर'फोरनि सिनायथिया गावनि राव हारिमु थुनलाइ आरो गासै बिथिंनि जौगाथायखौ नोजोर बोनो थाखाय जोंनि गेजेराव जोङो मुंख्लं बिथांमोना जिउ बावलांनायनि थाखायसो जोंनि बे माहारियारिबादा गोथाङै दं दा बेनिखायनो आफा बिदा फंबाय नोंथांमोन जोङो जोंनि इयुन जोलैनि थाखाय जोङो बे बाथ्राखौ गोख्रोङै मिथिहोलांनांगोन जे बर' हारिनि माहारियारिबादखौ गायसननो हानायनि गोहोआ जाबाय जे जों बर' हारिया बिग्रायारि हारि जों सोमावसारनानै फैनाय मोनसे हारि आरो बे हारियाव दिनै मुंख्लं थानायखायनो जोंनि माहारियारिबादाबो गोथाङै दंगासिनो दं आरो माब्लाबाबो जोङो बिथांमोननि मानखौ लानानै बिथांमोननि बुलि बावनांनायखौ लानानै बिथांमोना हारिनि थाखाय बावसोमलांनायखौ लानानै जोङो बर' माहारिया सासेबो जोङो बे माहारियारिबादखौ बावनो मोननाय नङा आरो बे माहारियारिबादखौ दिथा खालामनानैनो दिनै जोंनि दावगालांनायनि लामायाव जोङो बयबो बर' हारिया खौसेयै आरो खौसेथिनि बेन्दोंखौ लानानै जेरै सोमावसारनाय समाव गोबां बाथ्रा
बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय जागायनानै बिथांनि सान्थौजों थां आरो थांनानै थानो हो आरो बेजों लोगोसे दिनै जों थांनानै थानाय सुबुंफोरा जोङो गुबुनजों थांनानै थानायजों लोगोसे आरो जोंनि माहारियारि बादखौ लानानै आरो जों गासै जोंनि बुहुमनि बर'फोर खौसे जानाय जायफोर सोमावसारनाय समाव हारि नाङैनो फोजाखांनायनि माहारियारि बादनि माखासे स्ल'गानफोरखौ लानानै जों हारिया फोजाखांनायनि मोनसे हाबाफारियाव ज' जानो हादोंमोन। दा बिनिखायनो बे बुहुमनि बर'फोर खौसे जानायनि ओंथियाव जोंनि माहारियारि बादनि दिथाजोंनो जों बर' हारिया बे माहारियारि बादखौ लानानै गोसो मोनसेयै जोङो जोंनि जुजिनायखौ जे जाफुङागौ माने जोङो बे गोसोआव लानानै माहारियारि बादखौ लानानै जों थांनानै थानांगोन। दा बेनिखायनो आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन जोङो मिथिहोनो लुबैदों जे बड'लेण्ड गभर्नमेन्टआ गोलाव समनिफ्राय जि मोनसे मुंख्लंफोरखौ मान होनायनि मुङै रांनि अनसुंथाइ मोनहोनायाव सिगांनि गभर्नमेन्टआबो हाजोबाखैमोन आरो सिगांनि गभर्नमेन्टआ जिखौ होलांबाय बिनि माखासे फारिलाइ दङ आरो बिनि अनगायै माखासे फारिलाइ जोंनि आखायाव जों मोननो हायाखै। अदेबानि आसाम गभर्नमेन्टआबो माखासे अनसुंथाइ मुंख्लंफोरनो होनायाव खायफाया मोननो हादोंमोन आरो बिनि उनाव दिनै गोबाव समनि उनाव जेरै बिटिआर एकर्डनि उनाव जोङो गिबियाव अमित शाह बिथाङा फैयोब्ला बिथां फैनाय समाव बारग' एनजिपिजों लोगोसे बिथांमोननि मुंख्लंखौ लानानै आरो एबसुनि माखासे मुंख्लंखौ लानानै जोङो बै दिनाव 40 जन मुंख्लंनो अमित शाह बिथाङा फैनाय समाव 2021आवहाय बिथांमोननो अनसुंथाइ गथायदोंमोन आरो बिनि उनाव मानगोनां जोंनि एनजिपिनि जेसेबां मुंख्लं भेरिफिकेसन जानायनि उनाव बिथांमोना 195 जि बिथांमोना मोनसे बाहागोआवहाय अनसुंथाइ मोनलांबाय आरो बिनि उनाव जोङो जि गोलाव सम जोंनि 1987निफ्राय लानानै गोबां मुंख्लं नखरा एबा बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरनो बे अनसुंथाइ होनायनि हाबाफारिखौ जोङो सरकारनिफ्राय जों जुदियाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दाबि लाखिबोबाय थादों बिथांमोना बेखौ होनायनि सुजुगखौ मोनाखैमोन एबा दिनैनि दिनाव बिथांमोना जि सुजुगखौ मोनबाय आरो बेखौ लानानैनो दिनै बेवहाय माखासे फारिलाइ माखासे हिसाब बेखौ बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौबो माने बुथुमनानै होनायलाय जोङो सायख'नानै 333 दुलाराय बर' फरायसा आफादजों भलन्टियार फर्सजों बेबादि हाबा मावनानै मुंख्लं जालांनायनि फारिलाइ बेखौ गथायगोननि थाखाय बिथांमोना बे फारिलाइखौ आजावदों आरो बारग' बिएलटिनि लोगोसे बिथांमोना मुंख्लं जालांनाय जि बिएलटिनि मुंख्लं बिथांमोननो 91 सा बेबायदि बिथांमोना जोंनिफ्राय जमा लादों आरो गासै मुंख्लंखौ 424 सा मुंख्लंनि मुङै बे अनसुंथाइ होनाय हाबाफारिखौ बिटिआर गभर्नमेन्टआ बे हाबाफारिखौ लादों। दा बिनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै नुजाफैनो हानाय मुंख्लं नखरनि गासै सोद्रोमा नोंथांमोनखौ गंग्लायै जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोनखौ जोङो सिबिहरो आरो बेजों लोगोसे गासिबो बेयाव बाहागो लाफैनाय जोंनि गासै एबसुनि दैदेनगिरि मावथि लोगो नोंथांमोन आरो बिटिआर हालामनि गासिबो बेवहाय नुजानो हानाय बे मुंख्लंफोरखौ मान होनानै आरो जोंनि गिबि सुजित नार्जारि मुंख्लंखौ मान होनायजों लोगोसे बे हाबाफारियाव बयबो बाहागो लाफैनाय आं गासैखौबो खेबसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गिबियाव बयनोबो मान बावनानै आंनि बे बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मानाव गेदेर खोरोमदाव औवारी बिथांनिसिम साबायखर जासिबाय। बिथाङा जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय लाना गुबुन गुबुन बिथिंखौ सरजाबनानै मेहेरगोनां बिबुंथि लाखिबाय। मानगोनां रायजोफोर बे समाव जोंनि गेजेराव आथिखालनि बिटिआरनि EM मानगोनां राकेश ब्रह्म बिथाङा दंफैयो। बिथांखौ आङो गावनि सिनायथि होनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय आङो गुरैयै खावलायगोन। मानगोनां रायजोफोर जों फिन आरोबाव जोंनि जर'खा आलासि आगुनि बिटिसिनि बारग' EM आथिखालाव XBLT वेलफेयार कअपारेटिभ ससाइटिनि मासिगिरि बिथां मन' कुमार ब्रह्मखौ आं गावनि बिबुंथिखौ लाखिफैनो थाखाय गुरैयै खावलायबाय।
दिनैनि 12 जुन अर्थात माने दुखुनि सान बर'फोरनि आन्दलन जागायजेननायाव मुंख्लं जानाय श्रीजुत सुजित नार्जारी बिथांनि गिबिसिन थैनाय दिन अर्थात 12 जुन बेखौनो जोंनि बर' माहारिनि मुंख्लं सान हिसाबै अबजार्भ खालामबाय थादों थिग दिनैहाय बिदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव दिनैनि दिनावबो बेखौनो नोजोर बोनानै जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआव बा सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय आरो जोंनि एक्स-बिएलटि सोद्रोमा बिथांमोननि अनसुंथाइ होनाय हाबाफारि बेहायनो गाहाय आलासि हिसाबै जोंहा नुजानो हादों आगोलनि रायजो सभानि एमपि अर्थात दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि आदा उर्खाव ब्रह्म बिथां आरो बेवहायनो नुजानो हाबावदों जोंहा दानि बिटिआर सरकारनि चिफ आगोलनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां प्रमद बर' बिथां आरो बेवहाय गोबांथार आलासि दङ गासै रायजो सभानि एमपि एमएलए इएम गासै बिथांमोना दिनैनि जानाखि हाबाफारि बे हाबाफारियाव बयबो नुजाफैनो हादों आरो नुजाफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोजों बिथांमोनखौ आंनि अननाय आरो सिबिनायखौ आं जासिबाय आरो बेवहाय नुजानो हानाय गासै मुंख्लंफोर न'खरनि गारजेन न'खरनि सोद्रोमा आरो जोंनि एक्स-बिएलटि सोद्रोमा बिथां लोगो नोंथांमोन दिनैनि जानाखि हाबाफारि बे हाबाफारिखौ नोंथांमोना खोब आसा खालामदों जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जानाखि बर' हारिनि सोमावसारनाय बे सोमावसारनायाव जोंबो साफा साफा बाहागोमोन बे बाहागो हिसाबै जोंनि न'खरनि बिदा फंबाय आरो जोंनि गासै बिएलटि सोद्रोमा बिथांमोना साफा साफा सासे मावसोम हान्जानि सोद्रोमा लोगो बिथांमोन बेखौ निस्सय आंनि गोसोआव सानखांनाय फैदों निस्सय नोंथांमोना अनुभब खालामदों गोदोनि जालांनाय जाथायफोरखौ निस्सय एसेब्लाबो गोसोआव बोनानै लाबोफिननो हादों बेखायनो आङो दिनै फंनैसो जिनिसखौ माने नोंथांमोननि सिगाङाव गोसोखांहोनो आङो सानदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला फरायसा आफादनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाबाय बिथाङा डिसिसन लानो हाबाय आलादा रायजो बेखौ जों बयबो मिथिगौ बिनि गिबिसिनैहाय दङमोन जोंहा 92 चार्टार अफ डिमान्ड बिनि नेक्स्टआव जादोंमोन इउनियन टेरिटरि इउनियन टेरिटरिनि उनावसो आलादा रायजो डिभाइड आसाम 50-50 बेखौ जों बयबो मिथिगौ दा बिनिनो गिबिसिन मुंख्लं सुजित नार्जारी बिथाङा क'क्राझार हायार सेकेन्डारि क्लास 9आव फरायोमोन आं अब्ला कलेजाव हाबबायमोन बेनिफ्राय आंबो निजा दङ बे दानि जज फिल्डआव 12 थारिख दिनैनि दिनाव सुबुंगौमा बे सुबुंगौमा जादोंमोन माने मास गेदारिं बे प्रग्रामनिफ्राय जों उल्थायै फैफिनबाय थानाय समाव बे हबे पाठासालकुसि बेवहाय जोंनि जानाखि एनिमि बा जोंनि सुथुर बिथांमोनहा अन्थाइ खुबैनानै जोंखौ गाग्लोबदों बे गाग्लोबनायावनो बिथांनि खर'आव नांदों बिथाङा गारिनि उखुमाव गाखोदोंमोन ओमफ्राय हायाव गोग्लैदों नांनानै हायाव गोग्लैदों गारिनि उखुमनिफ्राय हायाव गोग्लैबाय प्लास्टाराव पाक्का लामायाव बेनिफ्राय आंनि गारिया उनावमोन आंनि गारियाव सासे दंबावोमोन नांजानाय बे जोंनि बनरगाव खाग्राबारिनि बे उन्दै मानसिमोन माने बे समाव मटरनि जानाखि खोरखि बियो जानालाया जाहैबाय दंफांनिमोन दंफाङा गावनानै बिनि खर'आव नांदों आंजों नांजाबफानाय जिरायदोंमोन बियो ओमफ्राय बे गथ'खौ गस्ला बिसिनानै माबाबाय फैबाय फैनानै
सुजित नार्जारिनि घटनाखौ जों मोनथिबाय मोनथिनानै जों बे समाव एसे दुस्थ' जाबाय सेंग्रा देरबाय एसे जानला मोनला जोङो खुलायै बुंबाय आङो गन्डगल खालायबाय जोंखौ गन्डगल खालायनानै जोंबो गन्डगल खालायबाय एसे होला होलि होना ब्लक थांबाय जोंबो आरामाव जाबाय आरो बेनिफ्राय बिथाङा लामा ससेयाव रुंसारि जादों क'क्राझार टाउनसिम सहैयाखै बियो लामा ससेयावनो रुंसारि जालांदों बेनो गिबिसिन मुंख्लं क्लास 9 आउट फरायोमोन बे हायार सेकेन्डारियाव बेयो दा बेखौनो जोंनि बर'फ्रा बा दुलाराय बर' फरायसा आफादा बे सुजित नार्जारिनि मुंख्लं दिनखौनो बर'नि मुंख्लं सान हिसाबै फालिदों बियो बिराद मोजां जादों आरो बे मुंख्लं जानायनि इतिहास बुरन्जि बे जिनिसखौ जों दोनलांनो हानांगोन जेनेरेसन टु जेनेरेसन बे जिनिसखौ जों आराम परिष्कार भाबै लिखित भाबै होन खुगाजों खुगा होन मोनफ्रोमबो बिथिङावनो जों बे इतिहासखौ जारिमिनखौ जोङो होलांनो हानांगोन बेखायनो आं खावलायनो लुगैदों दिनैनि गेजेरजों गोदोनिफ्रायनो जोङो नायहरनानै नुहुरो जों बर'आ मोनफ्रोमबो जिनिसखौनो संग्राम खालायालासे जों मोनफेरबोआखै गासिबो मोनफा मोनफा संग्रामनि इतिहासजोब बे संग्रामनि गेजेरजों जों मोनबोजोबदों बेखायनो जों माखासे मिन्थियै जेनाखि इतिहासनि जेनाखि खोथाफोर दङ जारिमिनाव नुबोफानाय दङ बेफोरखौ जों नुवाखैब्लाबो जोंबो मोनथिबोदों खिन्थु जोंनि दिनावनो जों मोननो हादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव गिबि खेब जोङो बिएसि मोननो हादों बिएससिनि दिनाव जोङो भलन्टियार फर्समोन भलन्टियार फर्स हिसाबै जोङो सारेन्डार जादों आं खुद जायाखै आं निजा जायाखै बेनिफ्राय भलन्टियार्सफोरनो रिहेबिलिटेसननि नामाव 2 लाख करि होदों जाबाय बेनि उनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिथोन बायदियैनो बिथांनि आइडिय'लजि बिथांनि जेनाखि सान्थौ बे सान्थौजोंनो जों संग्रामखौ खालायबावबाय खालायनाया जाहैबाय जोङो बिएलटिआ गाव हारसिङै खालायाखै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनाखि संग्राम आन्दलन बड' मुभमेन्ट बेवहाय बयबो स्पन्टेनियासलि गावखौनो बावसोमनो होननानै जों साफा साफा बयबो ओंखारबोखाजोबनाय बेवहाय सोरबा सासेजों गाइडेड नङा बेवहाय टटेलै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनाखि गाइडेड बे गाइडेडआनो जोंखौ बर' जाथिहा आलादा रायजो नांगौ बे जिनिसखौ बयबो बिथाङानो सोनानै गालांखादों बेखायनो जोंबो सासे मावसोम हान्जानि बा मावथि जानानै जोंबो सासे दायित्व लागिरि जोंबो जानो हादों बेबायदि हिसाबैनो जोङो बिएससिनि उनाव जोङो बिएलटिआ सोमावसारबाय बिएलटिनि दारै जोङो बिटिएडि मोनबाय बिटिएडिनि उनाव जोङो बिएलटिफ्रा सारेन्डार जालांबाय बेनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफाद जोंहा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव फरायसा आफाद गासै बर' माहारिखौ लानानै आन्दलन खालामबावबाय मास मुभमेन्ट माने नन भाइलेन्स माने नियमजों आन्दलन खालामबावबाय खालायनानै थिग बेबायदिनो जोंनि बिदा फंबाय एनडिएफबि आरो फरायसा आफाद आरो सानजानि खौसेथि सुबुं आफाद जयै 2020आव मोनसे बिटिआर एकर्ड जों खालामबावनो हाबाय दा जोङो बर'फ्रा संग्राम खालायनानै जोंनि प्रेक्टिकेलावनो जों नुनि मेगनावनो मोनथाम रोखोमनि जोङो एकर्ड जों खालायनो हाबाय बिना संग्राम जोङो बेखौ मोनथाम एकर्डखौ जों मोननो हायाखै बेखायनो आं खावलायनो लुबैदों जोंनि सिमाङा गेरेमसा रायजो दानाय गेरेमसा जाथि दानाय गेरेमसा मिन्स आलादा रायजो बेखायनो जों दा नैबे दानि जेनाखि बिटिआर बा बिटिसि बेनि दारै जोंखौ टटेलि मोनफ्रोमबो बिथिङाव दावगानाय डेभेलपमेन्ट गासैबो एभ्रिथिं जोङो डेभेलपमेन्टखौ जों मावनानै लानांगोन जोंनि गेजेराव गासैबो बिथिङावनो जोङो रोंगौथि गोनां जोङो जेनेरेसन क्रिएट खालामनांगोन जेनेरेसन जों जोनोम होनांगोन बेखायनो आं खावलायदोङो दिनैहाय बेहाय नुजानो हानाय गासै जोंनि मुंख्लं न'खरनि एक्स बिएलटि बिथांमोननिफ्राय आंनि गुरैयै खावलायनाय
जोङो नार्भास जानांगौ गैया जोंहा मोनसेनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे हाबाफारिया जालांबाय थागोन दा आङो जोंनि बिएलटिनि सोद्रोमा बिथांमोनखौ खावलायगोन आरो जोंनि मुंख्लं नखरनि बिथांमोनखौ आं खावलायगोन जोङो साफा साफा समायखिरा जों लाबोनाय बर'आ जेखि अलखद जाया मानो बे अलखदाव जोंबो एक्सबिएलटि हिसाबै आरो बा बर'नि सासे सोद्रोमा हिसाबै आरो जों मुंख्लं नखरनि जानानै जोंबो सासे बर'नि मोनसे फेमिलि जानानै जेखि बर'नि अलखद जाया बे अलखदाव जोंबो गसंफानो जोंबो रेडि टारगेटआ जाहैबाय जोंहा आलादा रायजो बा जातिखौ गेरेमसा दानायाव जोंबो जयैनो खामानि मावलांनायनि जोंहाबो दाबो मेन्टेलिटि स्ट्रंनेस गोसोआ जोंहा दाबो दङ बेखायनो आङो नार्भास जानांगौ खावलायाखै नार्भास जानांगौ सानाखै जों थिगैनो दङ आरो आं गोबांथार बिबुंथि लाखिनो सानाखै माने मोजां मोनदों गोसोआव रंजानाय फैदों मोनसे थुलुंगानाय फैदों जोंहा बिटिसि एकर्डआव बेबो मोनसे दफामोन बे दफाखौ आगोलनि जोंनि बिथां हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारनि दिनाव होलांजोबनो हादिया आद्रा थाबाय माबाफोर खारननि थाखाय आद्रा थालांबाय नैबे दिनैनि जानाखि मुंख्लं नखरनो एक्सग्रेसिया होनाय आरो एक्सबिएलटिनो रिहेबिलिटेसन होनाय बेबो मोनफा मोनफा दफा दा बे दफाखौ आरो दानि बिटिआर एकर्डनि जानाखि दफाफोर गासै आगोलनि दफा दानि दफा जयै सरजाबनानै जों बर'आ खौसेथिनि बेन्दोंजों खौसेथिनि आदबजों ज' जानायनि गेजेरजों थालांनाय दफाफोर आगोलनि दफाफोर जयै जों मावलांनांगोन बेखौ आंनिफ्राय गुरै खावलायनाय जयै मावलांनायनि उनाव जोंनि जानाखि टारगेट बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जानाखि भिजन मिशन बे जिनिसखौ बोरैहाय साक्सेस खालामनो हायो बेनि सायाव जयैनो सानलायलायनायनि गेजेरजों हाबाफारिखौ मोनसेनि उनाव मोनसे बा स्टेप बाय स्टेप लालांगोन मावलांगोन बेखौ आसा खालायनानै दिनैनि एक्सबिएलटि मार्टियास फेमिलि नखरफोरनो जानाखि राङारि अनसुंथाइ होनायाव बिबुंथि लाखिनो होनाय बिबुंथिखौ आं बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ रोजा रोजा साबायखर सारनिसिम रायजो राजा नोंथांमोन जोङो दानिया चेक डिस्ट्रिबिउशननि राननाय हाबाफारिखौ जोङो आखायाव लानो नागिरबाय जाय बिथांमोना मुंख्लं जालांदों बे बिथांमोननि नखरनिफ्राय नुजाफैनानै दंफैयो जोंहा बिथांमोनखौ जोङो नाम गाबज्रिखाबायमोन दसे सिगां जोङो फिन खेबसेबाव नाम गाबज्रिनानै जोङो स्टेजाव जौसाङाव फैनो थाखाय जोङो खावलायनो नागिरदों फार्स्ट लिस्टावनो दङ जोंहा मार्टियार दैमु वारी आरो नखरनि जानानै फैदों महेश्वर वारी आं बिथांखौ जौसाङाव फैनो थाखाय खावलायबाय बे समाव जोंहा चेक गथायनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय मानगोनां जोंनि गाहाय आलासि दिनैनि उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिमोन आं बिथांखौनो बिथांनि नखरनि नेक्स्ट अफ किन हिसाबै महेश्वर वारीनो मार्टियार दैमु वारी चाइतानगुरि सिम्बरगाव क'क्राझारनि बिथांनि नखरनि गोजोन्थों दानिया मार्टियार अभिराम बर' तामुलपुरनिफ्राय आरो नखरनि जानानै सफैनानै दङ प्रमिला बर' आंगो बिसि बिथांनि आंगो बिसि बे समाव बिटिआरनि मानगोनां चिफ
मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ बे समाव चेकखौ गथायनो थाखाय खावलायबाय बिथांमोना गासैबो 3 लाख राङै चेक अफ रुपिस 3 लाख बिथांमोना मोनफुंनो हागोन गोजोन्थों दानिया मार्टियार चक्र बसुमतारी बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो नखरनि जानानै दंफैयो सानसुमा बसुमतारी आङो बिथांखौबो सिगाङाव फैनो थाखाय खावलायबाय आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों मावथि मोनसे समनि बारग' बोसोनगिरि कुसुम स्वर्गियारि बिथांखौ आङो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय खावलायगोन गिबियाव मानो होनोब्ला बिथांमोना जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादजों सोमोन्दो गोनां मावथिफोरमोन जाय बिथांमोना रुंसारि मुंख्लं जालांदों गोजोन्थों दानिया मार्टियार फनेन सामफ्रामारि चिरां डिस्ट्रिक्टनि आरो नखरनि जानानै सफैनानै दंफैयो बिरहां सामफ्रामारि फंबाय आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिथां खोरोमदाव औवारिखौ आं गुरैयै खावलायबाय गोजोन्थों मार्टियार दानिया मार्टियार प्रसेन नार्जारी उदालगुरि जिल्लानिफ्राय आरो नखरनि जानानै दंफैयो मिस्टार अजय नार्जारी आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि आथिखालनि एमपि सार रेनगोरा नार्जारीखौ आं गुरैयै खावलायगोन गोजोन्थों गोजोन्थों दानिया मार्टियार बिजेन्द्र गयारी आरो नखरनि जानानै तेजिमला गयारी बिथांखौ आङो सिगाङाव फैनो थाखाय खावलायबाय आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आथिखालनि बिटिसिएलएनि स्पिकार थामहिनबा बुंथिगिरि मानाव गेदेर कातिराम बर' बिथांखौ आं खावलायगोन गोजोन्थों दानिया आं खावलायनो नागिरदों केशव मार्टियार केशव बसुमतारी आरो नखरनि जानानै मिसेस नियति बसुमतारी आंगो बिसि सफैनानै दंफैयो आं बिथांखौ खावलायबाय बे समाव डक्टर धर्म नारायण दास सन्मानीय एक्जिक्यूटिव मेम्बार कार्यबाही सदस्य बिटिआर तेखेतक मैं अनुरोध जनाइछु गोजोन्थों दानिया मार्टियार बानु ब्रह्म आरो नखरनि जानानै कमल ब्रह्म फिसाला दंफैयो आरो बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आथिखालनि मानाव गेदेर एमएलए क'क्राझार बियाबनि लरेन्स इस्लारि बिथांखौ आं खावलायगोन बिथांमोना गासैबो 3 लाख राङै मोननो हागोन मानगोनां रायजोफोर दानिया बड'लेण्ड मुभमेन्ट बड'लेण्ड सोमावसारनायजों लोब्बा लाखिनानै रुंसारि मुंख्लं जालांनाय बिथांमोननि नखरनि सोद्रोमाफोरनि मुंखौ आं गाबज्रिनो सानदों श्री दालिम मुसाहारी श्री दालिम मुसाहारी दालवाबारि क'क्राझार आं बिथांखौ मोखाङाव फैनो थाखाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथांखौ आं फिन खावलायगोन बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जालांनाय बिथांमोनाबो गासै 3 लाख राङै मोनफुंनो हागोन दानिया श्री निर्जय ब्रह्म गोसाईगाव क'क्राझारनिफ्राय फैनानै दंफैयो बिथाङा बे समाव आथिखालनि मानाव गेदेर इएम रन्जित बसुमतारी बिथांखौ आङो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गुरैयै खावलायबाय निर्जय ब्रह्मनि नखर गोसाईगाव क'क्राझार
दानिया श्रीमती सिमां बसुमतारी बिजनी चिरांनिफ्राय सफैनानै दङ आं बिथांखौबो मोखाङाव फैनो थाखाय खावलायबाय गोजोन्थों दानिया श्रीमती रयाबाला ब्रह्म बाकुआ सालबारी सब डिविजन बाक्सा बिथांखौबो आङो मोखाङाव फैनो थाखाय खावलायबाय आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आथिखालनि एमएलए सिडली बियाबनि मानाव गेदेर निर्मल कुमार ब्रह्मखौ आङो गुरैयै खावलायगोन गोजोन्थों दानिया श्रीमती इंदिरा बसुमतारी कुमारपाड़ा सेसापानी डिस्ट्रिक्ट तामुलपुर आं बिथांखौ मोखाङाव फैनो थाखाय खावलायबाय आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों मावथि आथिखालनि बिटिआरनि मानगोनां इएम दावबायसा बर' बिथांखौ आङो गुरैयै खावलायगोन दानिया नेम ऑफ बारगो दानिया जोङो बारग' बिएलटि बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाफोरनो जोङो राङारि अनसुंथाइ राननाय हाबाफारिखौ मावफुंनो लादों आरो बिथांमोननि न'खरा गासै 50,000 चेक अफ ₹50,000 मोनफुंनो हागोन आङो नाम फारियै नाम गाबज्रिनो नागिरदों श्री लोटस बसुमतारी गलाघाट डिस्ट्रिक्टनिफ्राय आं बिथांखौ जौसाङाव फैनो थाखाय खावलायबाय लटस बसुमतारी श्री लोटस बसुमतारी ओके श्री बापन बर' रौता डिस्ट्रिक्ट उदालगुरि आं बिथांखौबो जौसाङाव फैनो थाखाय खावलायबाय श्री मन्टुराज नार्जारी सोनापुर सिमेन्ट सापरि डिस्ट्रिक्ट धेमाजी लोटस बसुमतारी आरो बे समाव बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय एक्सबिएलटि वेलफेयार कोअपरेटिव ससाइटिनि मानगोनां मासिगिरि मनकुमार ब्रह्मखौ आं गुरैयै खावलायगोन बयबो खेबसे जोङो आखाइ खबबाय था मानगोनां रायजोफोर बिटिआर सरकारा जोबोद अननायजों मुंख्लंफोरखौ गोसोखांना दिनैनि समाव मान बावदों बे समाव बयबो जाहाथे आखाइ खबबाय थायो आं बेखौ खावलायबाय श्री बापन बर' रौता डिस्ट्रिक्ट उदालगुरि आरो बे समाव बारग' बिएलटि मोनसे समनि बारग' बिएलटि बारग' एमएलए हितेश बसुमतारी बिथांखौ आङो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गुरैयै खावलायगोन गोजोन्थों श्री मन्टुराज नार्जारी सिमेन्ट सापरि डिस्ट्रिक्ट धेमाजी आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय मोनसे समनि गोख्रों बारग' बिएलटि कबिरन्जन ब्रह्म बिथांखौ आङो गुरैयै खावलायगोन गोजोन्थों श्री रत्नकर ब्रह्म टिपकाई पर्वतजरा सब डिविजन डिस्ट्रिक्ट क'क्राझार आं बिथांखौबो मोखाङाव फैनो थाखाय खावलायबाय श्री रत्नाकर ब्रह्म पोस्ट ऑफिस टिपकाई पर्वतजरा सब डिविजन डिस्ट्रिक्ट क'क्राझार आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो मोनसे समनि गोख्रों बारग' बिएलटि मानाव गेदेर रघुनाथ बसुमतारी बिथांखौ आङो गुरैयै खावलायबाय रघुनाथ बसुमतारी गोजोन्थों श्री सोमेश मुसाहारी
जामुगुरि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट आं बिथांखौबो मोखाङाव फैनो थाखाय खावलायबाय समेश मुसाहारि जामुगुरि बिश्वनाथ जिल्लानिफ्राय आरो बे समाव बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय मोनसे समनि बारग' BLT बिथां चन्दी बसुमतारी बिथांखौ आं खावलायबाय थामहिनबा बिथाङा मोनसे समनि तामुलपुर बियाबनि बारग' MLA बो मानगोनां रायजोफोर बेखिनिया जाहैबाय जोंनि आलासि बिथांमोननि आखाइजों सेरेमनियेल डिस्ट्रिबिउशननि थाखाय दानिया जोङो मुंख्लंनि साफ्रोमबो नखरनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ गांफा गांफा आर'नाइजों BTR सरकारनिफ्राय अननायजों जोङो बयखौबो मान बावगोन बे समाव जोंनि मावथि बिथांमोनखौ बर्ड एबसु बा बारग' BLT बा गुबुन गुबुन आफादनिफ्राय बिथांमोनखौ आङो हाबाफारिखौ मावफुंनो खावलायबाय लोगोसेनो बे समाव मुंख्लंनि नखरफोरनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ अननानै मान बावनाय समाव जाहाथे गसङो आं बेखौ गुरैयै खावलायबाय गिबियावनो जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय सफैनो हानाय मुंख्लंनि नखरनि सोद्रोमाफोरखौ आङो गसंनो थाखाय गुरैयै खावलायबाय प्लिज अननानै ओरै हरैबो थांदो राइटजोंबो लेफ्टजोंबो गेजेरजोंबो गासैबो थानो नाङा गासैबो गिबियाव क'क्राझार जिल्ला क'क्राझार जिल्लानिफ्राय जाय बिथांमोना सफैनानै दंफैयो मुंख्लंनि नखरनि जानानै बिथांमोनखौ जोङो मान बावनो नागिरदों अननानै खेबसे गाव गावनि जायगायावनो गसंनानै होबा जोंहा सिनायनो थाखाय सुबिदा जागोन जोङो फारियै डिस्ट्रिक्टनि जिल्लानि नामफोरखौ जोङो गाबज्रिलांबाय थागोन क'क्राझार जिल्लानिफ्राय सफैनो हानाय बिथांमोनखौ BTR सरकारनि तरफनिफ्राय मान बावदों आरो लोगोसे जोंनि गेजेराव बे मेलाव नुजाफैनो हानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावदों जायखौ मान बावखांबाय बिथांमोना गाव गावनि जायगायाव जिरायफिननो हासिगोन मुंख्लं जानाय बिथांमोना जेरावखि थाया मानो आलो गोजोनै थाहैथों आरो गोजौनिफ्राय जोंखौ आशीर्बाद हरबाय थाथों बोर सारस्रि हरबाय थाथों जोङो बेखौनो इसोरनावबो आरज गाबो मानगोनां रायजोफोर जोंहा दिनै बड'लेण्ड मुंख्लं सान बे बड'लेण्ड मुंख्लं सानाव XBLT वेलफेयार ससाइटि लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना जथायै मुंख्लंनि नखरनि सोद्रोमाफोरनो थामहिनबा नेक्स्ट अफ किन हिसाबै राङारि अनसुंथाइ गथायनाय बेहाय जोंहा गासै 724 जन मुंख्लंनि नखरनो जोङो राङारि अनसुंथाइखौ होनाय जागोन गासै बेनिनो 333 दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय बिथांमोना सोरबाफोर नुजाफैनानै दंफैयोबा मुंख्लंनि नखरनि जानानै अननानै खेबसे गसंनानै होबा जोंहा सुबिदा जायो चिरां डिस्ट्रिक्ट दानिया चिरां जिल्लानिफ्राय सफैनो हानाय बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारिखौ मावफुंगोन आरो बेनिनो XBLT नि मुंख्लं नखरनिफ्राय गासै 91 जन 91 जन बिथांमोना राङारि अनसुंथाइखौ मोनफुंनो हादों आरोबाव XBLT मेम्बार्सफोरनिनो जायफोर गोथाङै थामहिनबा थांनानै दङ बिथांमोननि गासै 300 जन थामहिनबा 300 जन नखरा बे राङारि अनसुंथाइखौ मोनफुंनो हादों टटेल 724 सा मुंख्लं चिरां डिस्ट्रिक्ट
जाय जाय बिथांमोनखौ जोङो मान बावखांबाय अन्नानै गाव गावनि जायगायाव जिरायफिननो थाखाय आङो गुरैयै खावलायबाय जोङो दानिया बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय नुजाफैनो हानाय बिथांमोनखौ जोङो बरायनो नागिरदों बाक्सा डिस्ट्रिक्टनि मुंख्लं जानायनि न'खरनिफ्राय सोरबाफोर जुदि दंफैयोब्ला अन्नानै खेबसे गाव गावनि जायगायावनो गसंना होनो थाखाय आङो गुरैयै खावलायबाय जाहाथे जोंहाबो सिनायनो थाखाय सुबिदा जायो बिनि थाखायनो आङो फिन खेबसेबाव गाव गावनि जायगायावनो गसंनानै सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय सफैनो हानाय अन्नानै तामुलपुर जिल्लानिखौबो गसंफाखानो थाखाय आं खावलायबाय both Baksa and Tamulpur अन्नानै जाहाथे गसङो खावलायबाय उदालगुरि जिल्लानिफ्राय सफैनो हानाय बिथांमोनखौबो आङो खेबसे गुरैयै खावलायबाय जाहाथे गाव गावनि जायगायावनो गसंनानै होयो उदालगुरि जिल्लानिफ्राय सफैनो हानाय मुंख्लंनि न'खरनि सोद्रोमाफोरनिसिम बे समाव मान बावनाय हाबाफारि थामहिनबा आर'नाइ सोगोन जोंनि मावथि बिथांमोना बिटिआर सरकारनि जानानै लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एक्स-BLT वेलफेयार क'अपारेटिभ ससाइटिनि जानानै जोंनि हारिखौ खौसेथिनि लामाखौ देखायनायाव बिथांमोनहा जथेस्थ अबदान दङ बिथांमोननि नाजानायाव जों दिनै खौसेयै जानानै दङ आरो इयुनावबो जोङो बेबायदिनो जयैनो आवगायलांबाय थागोन होननानै जोङो मिजिंथियो आरो इसोरनाव जोङो आरज गाबो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय सफैनानै दङबा बिथांमोनखौबो आङो खेबसे खावलायबाय गाव गावनि जायगायावनो गसंना होनो थाखाय बिश्वनाथ जिल्लानिफ्राय सफैनो हानाय मुंख्लंनि न'खरनि जानानै बिथांमोना दिनै सफैनानै दङ बिश्वनाथ सनितपुर आरो गहपुरनिफ्राय जाय बिथांमोना सफैनो हादों बिथांमोनखौ आं गसंनो खावलायबाय दानिया कार्बि आंलं धेमाजि गलाघाट गवालपारा बरपेटा बजालि नलबारि कामरुप बिथांमोनखौबो आङो बे समाव अन्नानै गसंनो थाखाय आं गुरैयै खावलायबाय कार्बि आंलं गलाघाट गवालपारा धेमाजि बरपेटा नलबारि कामरुप बजालि बङाइगाव
मुंख्लंनि नखरनि सोद्रोमाफोरनिसिम मोनसे मिथिहोनाय एसे अन्नानै मोजाङै खोनासं मुंख्लंनि नखरनि बिथांमोननिसिम मानो होनोब्ला जोंहा फैसाया एकाउन्टआवसो हाबगोन नालाय बयनियावबो अन्नानै सोरनाबाफोर KYC नि दासिमबो आपडेट खालामाखैबा बेंकआव थांनानै गावबा गाव होम ब्रान्चआवहाय KYC खौ आपडेट खालामनानै ला जाहाथे ट्रान्सफार खालामनायाव माखासे टेक्निकेल इशू जाया बेनि थाखाय आङो बयखौबो सिगांग्रो मिथिहोखानाय थाबाय सोरबाफोर थालांबावदोंबा अन्नानै गसंनो खावलायदों आङो खोनास्लाबैयाव थालांबायदोंब्ला दे जोब्बायबा जोंहा फिन जिरायफिनदो मोजाङै सिरिबाङै जिरायफिनदो मानगोनां मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोर लोगोसे मानगोनां आलासि बिथांमोन जों बे समाव जोङो फिन बिबुंथि होनाय फारसे आवगायफिननो आखायाव लादों जोंनि गेजेराव जोंहा मानगोनां मानाव गेदेर BTR नि चिफ थामहिनबा बड'लेण्डनि चिफ प्रमद बर' सारखौ आङो बे समाव गावनि समखौ लानो थाखाय गुरैयै खावलायगोन दिनै 12 जुन बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं सान दा बे सानाव आङो बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी जों लोगोसे जिखिनि गासैबो मुंख्लंफोर दङ बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय बड'लेण्ड सोमावसारनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायजों लोगोसे BLT नि सोमावसारनाय NDB नि सोमावसारनाय आरो बिनि सिगांथाराव बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव हांखोनि सोमावसारनायाव जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय बिथांमोन बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों दिनैनि बे सानाव आङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियावबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों दिनैनि बे सानाव जोंजों लोगोसे गाहाय आलासि महरै जोंनि मोनसे समनि एबसुनि आफादगिरि आथिखालाव केबिनेट मन्त्रि UG ब्रह्म बिथाङा बाहागो लाफैदों बेवहाय जोंनि रायजो सभानि MP जोंनि EM बिथांमोन जोंनि बुंथिगिरि जोंनि MLA बिथांमोन MCLA बिथांमोन आरो अफिसार बिथां सुजित नार्जारीजों लोगोसे सुजित बाग्लारिजों लोगोसे गोबां अफिसारफोर दंफैयो आङो बयखौबो बरायदों आरो स्पेसियेलि दिनैनि बे मुंख्लंफोरनो चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लानो हानाय मुंख्लं समाव माखासे गोथार जिउ जाय बिथांमोना जोंनि बर' नखराव जोनोम जादोंमोन बिथांमोनाबो सिमां दङमोन बिथांमोनाबो हास्थायनाय दङमोन बिथांमोनाबो मिजिं दङमोन जे बर' माहारिखौ दालांनो थाखाय बर' माहारिखौ जौगाहोनो थाखाय गावबा गावनिबो सिमां दङमोन गावखौ लानानै नखरखौ लानानै बे गासैबो थासारिखौ बिथांमोना बुजिनानैबो नुनानैबो हारिनि थाखाय बिथांमोना बारसोमदोंमोन आरो बे हारिनि थाखाय बारसोमनानै जिखिनि गाज्रि थासारिनि बिथांमोना मोगा मोगि जानांदोंमोन दा बिथांमोननि थाखायनो दिनै हारिया थांनानै दङ जोंहा गोबां आइजोफ्राबो भिक्टिम जादोंमोन न' बां सावजादोंमोन बे मोनसे गाज्रि मोनसे थासारि बै समाव जोंनि माहारिया मोगा मोगि जादोंमोन नाथाय दिनै जों जायफोर थांनानै दङ गोबाङानो बे बाथ्राखौ साननो हायो आरो गोबाङानो साननो हाया दिनै आगोमा नखरनि सोरबा आंगो अबथिरा जिउ गारनांनायाव
जोंनि गोबां न'खरा नोरजिया जालांदों गोबां खस्थ' मोनदों आरो दिनैसिमबो जोंनि बिब'फ्रा जोंनि बिमाफ्रा जोंनि बिनानावफ्रा बेबायदि थासारिनिफ्राय बेबायदि दुखुनिफ्राय गोबाङानो बारग'जोबनो हायाखै दा नंखायनो सरकारनि फारसेनिफ्राय जोङो बिजिरदों जे 2020 मायथाइयाव गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव एनडिबिनि जिखिनि जोंहा मुंख्लं दङमोन बिथांमोनखौ भेरिफाइ खालामनाय जि लिस्ट आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बे भेरिफाइड लिस्टनिफ्राय 600निख्रुइ बांसिन मुंख्लं न'खरनो अनसुंथाइ होनाय जाबाय नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद BLTनिफ्राय प्राय 2300निख्रुइ बांसिन मोनसे लिस्ट दङ जाय लिस्टआ गोलाव समनिफ्राय सोलिबोदों थांखांनाय सरकारनि समाव बिथांमोना 300सो होलांदों नाथाय गोबांखौनो होलाङाखै दा बे हिसाबै जोङो दिनै गोदान सरकार उनाव फैनाय सरकारा जोङो बिबान लाबाय जे एबसुनि गेजेर गेजेर एफा एनै सोदेरनानै एनडिबिनि लिस्टआ मालाबा भेरिफाइड जास्लाबैयाव 20 जन 25 जन बिदि सोनानै सानैसोआ मोनबाय दा दिनै गासैखौबो लानानै 333 एबसुनि मार्टियार 91 BLTनि मार्टियार आरो गासै 300 जायफोरानोखि BLTनि सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन जाय अनसुंथाइ मोनाखैमोन बिथांमोननोबो दिनै होनायनि बे थांखिखौ लानाय जादों आङो नोंथांमोन बयनिबो न'खरा आरो नोंथांमोननि जिउआ अराय गोजों जाथों हारिनि थाखाय जे मोनसे सेक्रिफाइस एबा बावसोमना गालांबाय बेनि थाखाय नोंथांमोननि न'खरा अराय सम बर' माहारिनि जारिमिनाव सनानि हांखोजों लिरनाय थागोन आङो बेखौ अराय सम मिजिंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादा एबसुनि जारिमिन लिरगासिनो दङ बे जारिमिनाव बेफोर बाथ्राफ्रा रोखा रोखा लिरजादों एनडिबिनि आरो BLTनिबो सोमावसारनायनिबो मोनसे जारिमिन लिरनो थाखाय आं खावलायदों एनडिबिनि थाखाय अलरेडि मोनसे कमिटि दानो थाखाय आङो माखासेजों थांखि लादों जे एनडिबिनि सोमावसारनायनिबो मोनसे जारिमिन लिरनांगौ BLTनि सोमावसारनायनिबो मोनसे जारिमिन लिरनांगौ अब्लासो इयुन जोलैया बुजिनो हागोन जे बोरैहाय बे हारिया दावगाबोदोंमोन आरो बोरैहाय बे हारिया जांख्रिबोदोंमोन आरो बोरैहाय बे हारिया गसंबोदों नैबे समाव आङो नोंथांमोननो खावलायनो सानदों जे जोंनि जि सिस्टेम बे सिस्टेमा आजिखालि डिजिटाइज जाजोब्बाय हिसाबै जिखिनि रां जोंहा मुंख्लं बिथांमोना मोनगोन बियो अनलाइन थांगोन एकाउन्ट नाम्बार लाजोबखादों बे एकाउन्टआव बियो गावनो गाव जमा जागोन सानसे साननैनि गेजेरावनो आरो सोरहाबा मायबा उसुबिदा मोनोब्ला अब्ला माबा मोनसे उसुबिदा जायोब्ला एकाउन्टआव सोरनिबा डिजिटा मोनसे मोननै गोरोन्थिबो जाफ्लांबायनो हानाय दा बैखौ जाहाथे नोंथांमोना जों मोनसे सिस्टेम नोंथांमोननो होगोन नाम्बार मोनसे होगोन बे नाम्बाराव जगाजग खालामनानै नोंथांमोना फैयो आरो आगोलफ्राव जों खोनानानै दुखु मोनदों मालाबा मुंख्लंफोरनो फैसा होनायनि मुङावबो गेजेराव मानसि ओंखारनानै फैसा खांनाय मानाय जायो बेफोरखौबो आगोलाव खोनादों दा बेफोरबायदि जेबो जाहाथे जाया आरो मुंख्लंफोरखौ जिखिनि मान होनांगौ बेयो हारिनिनो बिबान दा हारिनिनो बिबान हिसाबै मुंख्लंफोरा बयबो जोङो खौसे जानानै मुंख्लंफोरनि न'खरा जों बयबो खौसे जानानै इयुनावबो जोङो थांबाय थानांगोन जोंनि दुखुनि समाव खैफोदनि समाव जोङो सासेया गुबुन सासेखौ जोङो मदद होनो थाखाय नाजालायनांगोन हारिनि बाथ्राफोरखौ लानानै जोङो मालाबाबो गोनो गोथो जानो नाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा माहारि बादखौ लानानै खामानि मावदों बर' थुनलाइ आफादा राव थुनलाइखौ लानानै खामानि मावदों बर'नि गुबुन गुबुन माहारि आफादफ्रा गावबा गावनि खामानिखौ मावदों आरो जोंबो दिनै सरकाराव थानायफ्रा गोबाव सम आफादाव थानानै फैनाय हिसाबै एबसुआव थाना फैनाय BLTआव थाना फैनाय एनडिबिआव थाना फैनाय मावबोनाय मानसिफ्रानो दङ हिसाबै जों हारिनि खामानिखौनो मावदों मोनसेबो बिथिंखौ गारनो सानाखै सोलोंथाइनि थाखाय जों खामानि मावदों रांखान्थि जौगानायनि थाखाय जोङो दाउ अमा फिसिनायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन आसनि रायजो राजाफोरनो लाबोदों मोजां फसंथान गायसननायनि हाबाफारिफोरखौ जों लादों जायजों बर' हारिया गेरेमसा जानो हायो बड'फानि सिमाङा मोगथां जानो हायो बेबायदि थांखि लानानै
जोङो खामानिखौ मावगासिनो दङ बिनि अनगायै दिनैनि समाव आं नोंथां बुंनानै गोजोननाय मोनगोन जेसेबां जोंनि बिर जोहोलाव बिथांमोन दङमोन बयनिबो मुसुखाखौ जोङो गायसनदों बिर सिलागांनिफ्राय लानानै जेसेबां जोंहा बिर जोहोलावफोर दङ बयनिबो मुसुखाफोरखौ जों गायसनलांगासिनो दङ सोमावसारनायनि सिगांनि रुपनाथ ब्रह्म बिथांनिफ्राय लानानै जोंनि गेदेमाफोरनि मुसुखाफोरखौबो जों गायसनगासिनो दङ हारिमुनि बिथिङाव जोंहा अस्ताद कामिनी कुमार नार्जारी जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनिफ्राय लानानै बयखौबो जोङो अराय फोथांनानै लाखिनायनि थाखाय माखासे हाबा मावदों बावैसो 1955 मायथाइनिफ्राय 1986 मायथाइसिम दिल्लीयाव जोंनि क्रिस्टि खेराइ मोसाहैनाय जोंनि हारिमुखौ मुलुग हादोरनाङैनो सिनायहोनाय बे गासैबो जोंनि बिमायंमोन जोंनि माखासे हारिमु बिथिङाव गिबि सिरियाव खामानि मावनाय बिथांमोनखौ जों बरायदों आरो साननैसो उनाव फार्स्टनिफ्राय लानानै गिबिनिफ्राय लानानै जोङो माखासे रेडिअ मेथाइ खनजेननाय बिथांमोनखौबो बरायगोन दा फारफ्रोमबो बिथिंखौ जों नोजोर होदों जे 30-40 बोसोर सोमावसारनायाव दुखु मोननांनाय एबा खस्थ' मोननांनाय बिथांमोनखौ जाहाथे जोङो मान होनो हायो आरो बिथांमोनखौ जाहाथे जोङो अरायबो गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय बेखौ जोङो होनो हायो आं दिनै गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जोङो मुंख्लंनि मुङाव गोबां जायगायाव मुंख्लं खाम्फा गायसनो जोंहा लेङाइ आफादगिरि बिथां दङ एबसुनि खोरोमदाव औवारी आङो बेखौनो खावलायदों लोगोसे माखासे एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन दङ जेसेबां मुंख्लं खाम्फा दङ बेखौ जाहाथे मोजाङैनो लाखियो जोङो मुंख्लं खाम्फाफोरखौ मालाबा साखोन सिखोन लाखिनाय नुवा रायजो राजा गुबुन गुबुन जायगायाव गायसननाय जोंनि फसंथानफ्राव आरो लोगोसे जोंनि जिखिनि आद्रा थालांनाय मुंख्लंफोरनि जिखिनि लिस्ट दंबावो बेखौ जों फेस वाइजआव होनानै बोसोरनै बोसोरथामनि गेजेरावनो फोजोबनो थांखि लादों आरो बे बिथिङाव दिनै जिहेतु खम बाजेट फैयो ओंखायनो जोंनि काउन्सिलनिफ्रायबो जोङो एबार माखासे बाजेट होदेरनानै नाम्बारखौ एसे बारायदों आरो थाबैनो फोजोबनो आरो बयबो जाहाथे थाबैनो मोनो बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बयजोंबो सावरायनानै बियो 5 लाखमोन नाथाय बेखौ 3 लाख खालामनाय जादों आरो बिथांमोना बे प्रप'जेलखौ बयबो हरदों दा बे हिसाबै बाखि थानाय मुंख्लं बिथांमोननोबो जोङो थाबैनो होनो नाजागोन जाहाथे बेयाव खुनु रोखोमनि डुप्लिकेसि जाया आरो लोगोसे खुनु रोखोमनि डुप्लिकेसि जाया आरो बेखौ लानानै जाहाथे रावबो फैसा खांनाय मा खांनाय बेफोर जाहाथे जाया आं बेखौ खावलायदों आं बयनिसिमबो साबायखर बावबाय आरो नोंथांमोना बोथोरा जोबोद गरमब्लाबो फैनानै बाहागो लाफैनायनि थाखाय साबायखर बावबाय इयुनाव बयबो मोजाङै थानो हागोन बिनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों आरो बड'फानि जि सिमां बियो मोगथाङाव महर मोनजासिम जों बयबो खौसेयैनो खामानि मावलांनो हागोन आं बेखौ मिजिं थिनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों रोजा रोजा साबायखर आरो हामलायनाय सारनिसिम दानिया गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिनो थाखाय जोंनि गेजेराव नुजाफैनो हानाय गाहाय आलासि मानगोनां श्री उर्खावगोरा ब्रह्म सारखौ आङो गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय खावलायबाय गोजोन्थों मानव गेदेर बिटिसिनि चिफ मुस्रि प्रमद बर' आरो बेवहाय दा जिरायनानै दंबाय थायो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी धर्मनारायण दास बिटिसिनि इएम हितेश बसुमतारी आगुनि एमएलए खुंख्रा स्वर्गियारि आगु एबसुनिनो बोसोनगिरि धनन्जय बसुमतारी बिटिसिनि इएम राकेश ब्रह्म बिटिसि इएम उकिल मुसाहारि इएम बिटिसि दावबायसा बर' इएम बिटिसि मन्टु बर' इएम बिटिसि अबिरन्जन ब्रह्म बिएलटिनि आगुनि दैदेनगिरि आरो बड'लेण्ड सोमावसारनाय समनि मुंख्लं नखरनि
मानव गेदेर सोद्रोमा आरो रायजो राजाफोर सासेनि उनाव सासे दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै बयबो बिबुंथि लाखिलांबाय आङो दा बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैनायनि मोनसे खाबु मोनदों नाथाय बेबायदि मोनसे हाबाफारियाव आं सासे बर' फिसा जानानै आरो बै सोमावसारनाय समनिफ्राय लानानै जागायजेननाय समनिफ्राय लानानै दिनैसिम बे सोमावसारनायजों बाहागो लानाय सासे सुबुं हिसाबै आं गावखौनो गाव गाहाय आलासि हिसाबै साननो गोसो जाया गुबैयै जेरावनाखि मुंख्लं न'खरनि मानसिफ्रा बेवहाय दंफैयो एसे आगोलाव जोङो चेक रानदों आजि समाव बे चेकखौ मुंख्लं न'खरनि सोरबा बिदा सोरबा बिमा सोरबा बिफा सोरबा फंबाय एबा फिसा बिसोरनि आखायाव गथायदों गोसोआव माबा मोनसे ओरैबायदि साननाय फैयो जे माने बै थांनाय समनि बाथ्राफ्रा हयथ' गोसोआव बयनावबो सिखारफैयो जाय सोमावसारनायाव आंबो दंमोन जेरैहाय सासे मुंख्लंनि नामखौ आं बुंनो हायो सिम्बोरगावनि दहाय गिबि जाय आंनि आखाइजों चेकखौ नाजावदों बिनि बिदाया दैमुवारि आंबो सिम्बोरगावनो केम्प खालामनानै आन्दलन खालामनाय मानसि सानफ्रोमबो नुलायनाय सासे सख्ल' बख्ल' मानसि गोसो गोरा मालाबाबो फासयनो रोङै मेंनो रोङै बानो रोङै आं बैसोआव देरसिन आंनिफ्राय बैसोआव उन्दैसिन बियो अब्लाबो जोङो सानफ्रोमबो नुलायलायबाय थायो आरो बे मुंख्लं जालांबाय समनि मोनसे चक्र हयतोबा समनि चक्रआ मुंख्लं जानांगौनि बाहागोखौ आंनाव लिरोमोनबा हयथ' आंबो जागौमोन नाथाय आं जायाखिसै मुंख्लं बे जालांबाय आरो बे न'खरफोरनोनो जों दिनैहाय चेक रानदों बियो मोनसे माननि सिम्बल ना माबा मोनसे मदद आं बुंनो हायाखै नाथाय बे माननिनो सिम्बल कारन जि मोनसे 3 लाख थाखानि चेक रानदों बे मोनसे न'खरनि थाखाय जेबो इम्पर्टेन्स गैयाबो जानोबो हागौ माखासे न'खरनि थाखाय थायोब्लाबो माखासे न'खरनि थाखाय इसेबां गिदिर एमाउन्ट नङा बियो नाथाय बे चेक राननाय माने अफिसियेलि मोनसे रिकगनिशन एबा मान जे जों गनायदों एबा जों दिनैहाय मान होदों ओंखायनो मुंख्लं न'खरफोरखौ आं मोनसे खावलायगोन जे जोंनि गेजेराव जोंनि हारियाव गोबां मुंख्लं जालांबाय रमान स्क्रिप्टनि माने रमान स्क्रिप्टनि जे 1800 मुंख्लं जादोंमोन बै समाव बिसोरनो एक्स ग्रेसिया होनाय बायदि मोनसे पलिसि जेबो गैयामोन बिसोर जेबो मोनलाङाखै ओरैनो थैलांबाय ओरैनो गोसोखांजाबाय मुं लिरजाबाय जोङो दा 10 नभेम्बर खालि बिथांमोननो बिबार बावो कारन जोंहा सरकारबो गैया बै समाव आसाम सरकाराबो जोंनि नङा बा जोंनि सोमोन्दै जेबो सानाखै बे हिसाबै खुनु मोनसे एक्स ग्रेसिया एबा कम्पेनसेसन बेबायदि होननाय जेबो मोनलाङाखै बिसोरो हारिनि थाखाय गावखौ बावलांदों बेजोंनो बै न'खराबो बिराद गिदिर मोनसे सेटिसफेक्सन एबा गोसो गोजोननाय जे आंनि फिसायाबो हारिनि थाखाय जिउ बावलांदों दिनै जोंनि आखायाव एसे क्षमता फैदों बे हिसाबै जोङो गोजाम मुंख्लं न'खरफोरखौबो गोसोखांदों जि एसे हायो मान होनो नाजादों नाथाय गुबै बाथ्राया जाहैबाय मा मुंख्लंफ्रा जोंनि आदर्श मुंख्लंफ्रा जोंनि एग्जाम्पल आरो बे सासे मुंख्लंनि काहिनिखौ जारिमिनखौ मिथिनानैनो हारियाव रोजा रोजा लाइमोनफ्रा थुलुंगाखांनो हागौ हारिनि थाखाय खामानि मावनो दिनै
जोंनि लाइमोनफ्रा हाथियार हमो हाथियार हमनानै दावहा नांदों सरकारि बेबस्थाजों हाजार हाजार मुंख्लं जालांबाय बिसोरनि सोमावसारनायनि फिथाइ हिसाबै दिनैहाय जोंनाव फिसाबाबो मोनसे गावखुंथाय फैबाय मा जोङो कि बै हाथियार हमनानै जिउ गारलांनाय मानसिफोरखौ दावहा नांनानै जिउ गारलांनाय मानसिफोरखौ बेबायदि मोनसे एक्स ग्रेसिया होनायजों एबा मान होनायजों कि बिसोरनि खहाखौ सुफुंनो हागोन जों हाया नाथाय माजों सुफुंनो हागोन मोनसेल' बिथिं दङ जाहैबाय जुदि बै जिउ गारलांनाय सुबुंफोरखौ जोङो थांनानै थानाय मानसिफ्रा दा हारि आरो समाजनि थाखाय खामानि मावनो थाखाय मोनसे थुलुंगानि नेरसोन हिसाबै गनायनो हायोबा तो बिनिफ्राय देरसिन मोनसे मान एबा मान बावनाय हयतोबा मुंख्लंफोरनि थाखाय थानो हाया भारत स्वाधीनतायाव स्वाधीनता आन्दोलनाव मुं बावलांनाय मानसिफ्राबो जिउ बावलांनाय मानसिफ्राबो भारत स्वाधीन जाखांनानैबाबो बहुत बोसोर जेबो मोनाखैमोन नाथाय 40-50 बोसोरनि उनावहाय बिथांमोननो ताम्रपत्र होदों दा पेन्सन फिसा फिसौ माखासे आसनि किन्तु गोदो भारतआ गावनो गोदान राष्ट्र जानायखाय रांखान्थिनि आंखाल मानसिफोरखौ मदद होनो थाखाय बिदि आसनि लानो हाया अब्लाबो बै स्वाधीनता संग्रामिफोरखौ दाबो साफा सानै थांनानै दङ जों 15 आगस्ट एबा 22 जानुवारि 26 जानुवारि खालि जेराव फ्लेग थिखाङो बाहाय थांनानै लोगो हमहैयो आरो बे लोगो हमहैयोबा जों जेला आथिं दांनानै खुलुमो अब्ला बिसोर ओरैबादि स्पिरिटजों बाथ्रा बुङो बिसोरनाव खुनु आफसोस गैया आंनि न'खरा साख्रि मोनाखै आङो एक्स ग्रेसिया मोनाखै मा मोनाखै बिदि अभियोग गैया बिसोरो भारतखौ जे स्वाधीन खालामलांनो हाबाय बेवहायनो बयनिफ्रायबो देरसिन गोजोननाय लायो बिसोरो आरो बेनो बयनिफ्रायबो देरसिन एचिभमेन्ट जिबनाव खारन दा जोंनि बड'लेण्डनि थाखाय जायफ्रानाखि सोमावसारनानै मुंख्लं जालांबाय बिसोरबो दिनै बिसोरनि जिउ गारनायनि थाखायनो जे BSC एबा BTC दा BTR जाफैदों बेनो बयनिफ्रायबो देरसिन ट्रिबिउट बिसोरनि थाखाय आरो हायोबा जोङो फैगौ समाव आरोबाव जोंनि थांखिफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे जाफुंसारलांनो हायोबा बेनो बयनिफ्रायबो देरसिन ट्रिबिउट आं सानो आंहा गोबां मुंख्लंनि महरखौ दाबो गोसोआव दं बेंटल थुक्राझारनि बेंटलनि फनिन समफ्रमारि बिनि फंबाया दहाय चेक लांफैदों बे फनिन समफ्रमारिया जों बेंटलाव थाङोबा जोंजों नुजायो रायलायो आरो बेसेबां मोनसे स्पिरिटनि बाथ्रा बुङो बे मुंख्लं जालांदों जोंजोंनो ज' मावलांनाय मानसि आरो दहाय फंबाया जेला नाजावफैयो आङो नुदों फ्राय माने गोसोखांदों आरो फनिन समफ्रमारिनि महरखौ बेबायदि जुदि फारि फारि गोबां मुंख्लंनि जुदि मुं लानांगौबा हयथ' आं गोबांसिन मुंख्लंखौ आङो सिनायो दिनै BLTआ दावहा नांनानै BTC लाबोबाय बाहायबो जोंहा मोनसे देरहासारनाय दङ नाथाय थांनाय समाव हाग्रामा महिलारिया गावनो चेयारमेनमोन BLTनि BTCनिबो चिफ जाबाय 17 बोसोर सासन खालामनायनि उनाव मानोबा नैबे 91 जन जे मार्टियार्स 91 मार्टियार्स बिसोरनो एक्स ग्रेसिया होलांनो हायाखिसै आरो 300 एबा 300सा दासिमबो थांनानै थानाय जे BLT केडार्सफोर बिसोरनो अनसुंथाइ होलांनो हायाखिसै दा बेखौ लानानै जेलानाखि एक्स BLTनि दैदेनगिरिफ्रा रायलायो प्रमद बर'आ थांखि लाबाय जे जायनो होलांनो हायाखै जों होनोसै दा बेबायदियै दिनै फ्राय 91सा एक्स BLT केडार्सफोरनो 3 लाख थाखा चेक होनाय जाहैबाय एक्स ग्रेसिया हिसाबै आरो 300सा एक्स BLT केडार्स जायफ्रानाखि दाबो थांनानै दं रिहेबिलिटेसन ग्रेन्ट मोनाखैमोन बिसोर बै समाव दा बिथांमोननोबो दिनै 50,000 करि रिहेबिलिटेसन ग्रेन्ट हिसाबै दानि सरकारा प्रमद बर' सरकारा होनायनि थांखि लानानै दिनै चेक राननाय जाहैबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माबा खारनाव 333सा मुंख्लंफोरा एक्स ग्रेसिया मोननो हायाखैमोन
आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मुंख्लंफोर जेलानाखि BSc सुक्ति जादों अब्ला आसाम गभर्नमेन्टआ 1 लाख थाखा करि होनायनि मोनसे थांखि लादोंमोन एक्स ग्रेसिया हिसाबै मुंख्लंफोरनो आरो बे समाव बिराद गिदिर मोनसे इस्यु जाबाय जे बे जे मुंख्लंमार बेखौ सोर फोरमान होगोन जेरै सुजित नार्जारी फार्स्ट मार्टियार्स दिनै बिनि सानावनो जों बेखौ बे हाबाफारिखौ लादों नङा होमबा नाथाय सुजित नार्जारीया बोरै मुंख्लं जाखो मिथिबाय दहाय फाथासार खुसि आरो टिहु बे ओनसोलाव सोरबा उदखारिफोरनि आक्रमणाव अन्थाइ नांनानै थैबाय किन्तु बेहाबो पस्टमर्टेम रिपर्ट गैया मानो गैया खारन जेब्ला बेखौ पस्टमर्टेम खालामनो लांनाय जायो बरपेटायाव मेडिकेलाव बरपेटायाव पस्टमर्टेम खालामाखै पुलिस रिपर्ट होआखै आरो पुलिस रिपर्ट गैयिनि थाखाय पस्टमर्टेम गैया आरो बेखौ उइदाउट पस्टमर्टेम जों न'आव लानानै थांनांदों आंनि मेगनजों आं दाबो गोसोखाङो जे जेला न'आव सहैयो अखानायै सुजित नार्जारीनि उदै मोदोम गासिबो दुख्रांजोबनानै नायनो गिलु बालु मोनसे अबस्था अब्लाबो जों बयबो हाजार हाजार मानसिफ्रा बेखौ नाराबारियाव ज' जानानै सावदों आरो इदिनो फोसावनाय जादों बियो फार्स्ट मुंख्लं गिबि मुंख्लं बड'लेण्ड सोमावसारनायनि दा बेबादि गोबां हयथ' पस्टमर्टेम गैयै मानसि दङ दा गहपुराव गोबां मुंख्लं जादों नाथाय पस्टमर्टेम होनो हाया पुलिस रिपर्ट गैया दा ओंखायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै थानाय समाव 96 निफ्राय 2001 सिम आङो 5 बोसोर आफादगिरि जादोंमोन आं मोनसे थांखि लाबाय मा जेसेबां दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांदों आं बिसोरनो मुंख्लंनि सार्टिफिकेट होनोसै एबसुनिफ्राय दा आङो सार्टिफिकेट होजोबदोंमोन गासिबो 1100 बेसेबांबा जननो बे सार्टिफिकेटजोंसो गोबां मुंख्लं न'खरा क्लेम खालामनो हानाय जादों दा दिनै आङो मोनसे सानो मा सार्टिफिकेटफ्रा गोबांनि न'खराव गैलाबो नामा बिदि एक्स ग्रेसिया नागिरबायनानै जानजियाव थनै थनै लानानै थाबायनाय मानाय अनेक नुदों आं नाथाय बे सार्टिफिकेटआ जदिव जामबायबाबो नोंथांमोना लेमिनेसन खालामनानै न'आव दोननायनिसो मोनसे डकुमेन्ट बियो जुगे जुगे जेला मोनथाम मोनब्रै जेनेरेसन थांगोन अब्लाबो जाहाथे फिसा फिसौफ्रा बेखौ दिन्थिनानै बुंनो हायो जे आंनि न'खराव सासे बड'लेण्डनि मुंख्लं दङ जेरै दा भारत स्वाधीनता आन्दलननि मुंख्लंफ्रा जे ताम्रपत्र मोन्दों बे ताम्रपत्रखौ दिन्थिनानै बुंनो हायो जे आंनि आफा आंनि आबौ बेबो भारत स्वाधीनता आन्दलनाव मुंख्लं जादोंमोन होननानै दा ओंखायनो आङो मुंख्लंआ मोनसे मान होनायनिसो नाम इट्स द नेम अफ द रेसपेक्ट एन्ड अनार जों मान होनायनिसो नाम बियो रेसपेक्ट होनायनिसो नाम मा मोनदों मा मोनाखै बेखौ लानानै रायलायनायनि नाम नङा बियो आरो जों जेला बेखौ लानानै बांद्राय रायलायगोन मा मोनदों मा मोनाखै बा मुंख्लंफोरखौनो जोङो मान हानि खालामनाय जागोन मान गैयै खालामनाय जागोन मुंख्लंफोरनि मानासो दावख्लायलांगोन नाथाय गभर्नमेन्ट हिसाबै जिहेतु जों गभर्नमेन्ट दङ बे गभर्नमेन्टआ मोनसे दायित्व थायो जे जि न'खरफ्रा नेदि जे सोरबा न'खरा माहाजोनमोन बिफायाबो साख्रि दंमोन लाख थाखानि मालिकमोन गारि दंमोन बे न'खरनो जेबो मदद नाङा जानो हागौ नाथाय माखासे न'खरा हाबा जागोदान हिनजावफ्रा गथ' सासे जोनोम जादों गोरलै बे समावनो गावथारजाबाय फिसाया हाहाकार जाबाय गरिबबो बैफोरबादि न'खरनो जों माबा मोनसे खालामनो हायो नामा बेखौ नायनांगौनि दायित्वआ जोंनि खायफा न'खरा बोराय बुरि जाबाय फिसा सासेल'मोन हौवासा बेनो न'खर नायो बिमा बिफाखौ नायो बे आन्दलनकारिबो नङामोन नाथाय भिलेज रेड जाबाय कम्बिं अपारेसन जाबाय गिनानै खारलाबायनायाव उग्रपन्थी साजायनानै गावथारजाबाय बे न'खरा सेस जाबाय बेबायदि न'खरफोरखौ जों मदद होनो हायो नामा जों बेफोरखौ जोङो नोजोर लांनांगौ ओंखायनो आं बयखौबो खावलायगोन जे दिनैनि बे चेक राननायखौ लानानै जाहाथे खुनु धरनाव माने गोदो इसिबां होदोंमोन दा माने इसिबांल' होखो मालाया 5 लाख रां मोनबाय मानो जों मानो 3 लाखल'खौ मोनखो बेफोर आल'सनाफ्रा जाया बे मोनसे मार्क अफ रेसपेक्ट बेयो मान सन्माननि मोनसे सिम्बलसो बियो बे हिसाबै जोङो बेखौ सन्मान होदों आरो बे सन्मानखौ मोजां मोजां जाहाथे बयबो सन्मान सहकारै नाजावनानै थाङो आं बेखौनो खावलायनानै दिनै गाहाय आलासि हिसाबै आंनो बिबुंथि लाखिनाय बे बिबुंथि लाखिनायनि हाबाफारिखौ आं बाहायनो फोजोबबाय आरो बयनोबो
आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आरोबाव खेबसेबाव मुंख्लं नखरफोरनो खुलुमनाय जासिहरनानै आंनि बुंनायखौ आं बाहाय फोजोबबाय। गोजोन्थों। रोजा रोजा साबायखर थाबाय सारनिसिम। बे समाव आङो भट अफ थेंक्सनि थाखाय आवगायदों। जोंनि दिनैनि बे XBLT वेलफेयार ससाइटि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे BTR गभर्नमेन्टनि बानजायनायजों मुंख्लं नखरफोरनो जा राङारि अनसुंथाइ होना हाबाफारियाव बाहागो लाफैनाय जोंनि दिनैनि गाहाय आलासि आसाम सरकारनि मानगोनां केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म सारजों लोगोसे BTRनि चिफ लोगोसे MP MLS EMs MCLA आरो गुबुन गुबुन बिफाननि मावख'गिरिजों लोगोसे मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरनिसिम आङो बयनिसिमबो खनसेयैनो साबायखर बावबाय। आरैनो दिनैनि मेलखौ बेखिनियावनो फोजोबबाय होननानै फोसावनाय जाबाय। गोजोन्थों। आरो बे समाव बयखौबो